खुलुमबाय आंनि रलि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन आरोबाव बरायहरलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर स' नै दायो फुंनि टाइम 10टासो जाबाय आरोना लोगोफोर टाइमाहाय ओमफ्राय दायो आङो नै माने दिनै स्कुलावहाय थांनाय जायाखिसै आङो लोगोफोर थ' मोनसे दस्रा खामानि दं आरोना लोगोफोर आंहा दा आङो बेवहायनो थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर ओमफ्रायो नोंथांमोनजोंबो बेखौनो आङो एसे शेयार खालायनो सानलायबाय लोगोफोर ओमफ्रायहाय दिनैहाय 31 फार्स्ट डिसेम्बर आरोना लोगोफोर लास्ट डिसेम्बर माने 2024नि लास्ट डेट होननांसिगोन थ' बयहाबो माने पिकनिक जादों मादों बेबायदि आरोना लोगोफोर ओमफ्रायो आंहाथ' नै पिकनिक आरि जेबो गैया ओमफ्रायो माने न'आव थांनो नागिरदों आरोना दायो गामियावहाय थारमाने आङो दा बियानैनि जोंहानि फंबायनि फिसाजोनि थांनाय लास्ट इयारावहाय जोनोम जादोंमोन आरोना जोंहानि बियानैया ओमफ्रायो एबारावहाय नै फार्स्ट बार्थडे जाबाय 1 इयार जाबाय नालाय दा बिनिनो बार्थडे दं आरो लोगोफोर गामियावहाय ओमफ्राय दा आङो बेवहायनो थांनो ओंखारदों आरोना बिमाइजों आंजों थांगोन जोङो ओमफ्रायो बिनिफ्राय बैयाव बिब'मोनबो दंबावो बिसोरबो थांगोन आरोना लोगोफोर स' बिदिब्ला फैफादो लोगोफोर नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे आङो बियानैनि बार्थडेखौहाय देखायलांनोसैलाय आरोना लोगोफोर स' फैदो दिनैहाय बिराद खुवा खुदोंमोन दै लोगोफोर ओमफ्राय नै खुवा खुखांनायनि उनाव दासो माने एसे सान्दुं ओंखारदों आरोना स' जा मोजां दुगैखांनानै आराम थान्दा मोननायखौ माने सान्दुङाव थानानै मोजां मोनदों आरो आं लोगोफोर भिडिअखौ बानायबा आइ लाभ काजलगावनि लोगोफोर लांनि एसे होनबा लानानै थांफानि आङो नोंसोरखौ बिदिसो सानदों बार्थडे जाहैसै आं नोंसोरखौ सोलाबनाय नङादां बिदि प्रग्रामफोर थागोनदां बिदि सानखादोंमोन बिदिखायसो दा फैनाय जाखाबाय दा दायो केक अर्डार होनायखौहाय लांनो फैबाय आरोना लोगोफोर माने जोंखौ लानानै थांफानो थिनदों नालाय बेवहाय गोदान केकआनो बेबायदि आरोना दा नायदों नोंथांमोनहा लाबाय जोङो दायो माने जोंखौ लांफानो थिनदों नालाय अर्डारखौथ' दाख्लैनो फंबायमोनहा होफैखादों नालाय ओमफ्राय बेवहाय माने जोंखौ पिकआप खालामनो थिनबाय आरो केकखौहाय लानानै फैफादो होननायखाय जों लाबाय ओमफ्राय नै नोंथांमोनहाबो जुदि बार्थडे केक नांगौबा होफैनो हागोन आरोना FNP रोलिंग मिल ना चापागुड़ी अच्छा तो दिनैहाय 11सिम थागोननो आरो लोगोफोर मोनानि नोंथांमोनहाबो जुदि सोरबा अर्डार होनोबा रलिं मिलावनो आरोना नांजाबनाय एकदमबारे बेनो रलिं मिल बाजार बेनो ओरै खाथियावनो नुखागोन नोंसोरो किटसेन पेटेल दखाननि मुङा बाहायथ' हाखु दाखु जागोन नालाय लोगोफोर आङो ओमफ्राय नै दायो आं केकखौ खिन्थानोसै आरोना नोंथांमोननो ओरैबायदि सुन्दरै बानायदों केकखौ हेपि बार्थडे मेडेलिन मोजां बानायदों फसायबाय आङो जिनो जा मोजां जाखादों नै लोगोफोर बार्थडे केकआ फसायबाय आङो नोंथांमोनहाबो जुदि नांगौबाथाय अर्डार होफैदो दै लोगोफोर मोजां बानायथारदों पेक खालामबाय दायो लोगोफोर बेबायदि आरोना न' बायदि जाबाय सिगोन दायो मोजां पेक खालामनानै होबाय न' बायदि नुलायलायबायना लाबाय आं जिरायनोसै ओमफ्राय डाइरेक्ट लानोसै गोलैगोन बिदि एफा गिलिरखौ मिरामानै बे आरोना पेटेल नैबेवहाय लोगोफोर नोंथांमोनहा फैनो हागोन दै रलिं मिलावनो रलिं मिल बाजारावनो नै औ र' ओहो बेयाव थागोन दङ बार्थडे गालानो उन्दुलांबायसो नै केक हानोसै एबारावहाय लोगोफोर उन्दुलांनानै दासो सिरि मोन केक हानोसै दायो केक हाहैगोनसै डाइरेक्ट सफैनानै भिडिअखौ लानाय जायासै आङो केक हानायाव डाइरेक्ट लानोसै लोगोफ्रानो ओमफ्रायो बेसेबा बुरजा फैद' केक हाहैनोसै फैद'
ayo này bị ham thôi ơ hu ra ba hu này hu này sẽ khản xây khản này xây này anh này kia khản xây đầy ơ Bây giờ lên cái bắp bây giờ đó phải mà khai sĩ thả bộ bay hôm nay bơi chinh liền hột đờ bây giờ cũng kia khăn chơi đây group chụp bây giờ bài đè ha đè nè quan à birthday cake cái này quan à hay cái đó ra vậy ai anh xin nào đè này anh này đè ha đè đè Happy birthday to you Happy birthday to you 진짜 먹으래 Birthday dear Madeline Happy birthday to you Happy birthday anh ơi mình đàn đi xuống nào này khai khủng ra vui vơ khá khẳng vậy cảm ơn chả đừng câu nì bật điêu đó 아버는 근데 아버 리지네 피사네 나다 하는 서이 응 하는 나기다 해 저거 뭐 막미 당근 Happy birthday nè xin thấy thằng lưng vậy camera không năng lá rồi chào bye nắng chút thôi ta sẽ khép rán này đừng đi chơi nó ba khêu nữa à anh này rồi đi sao lấy ta sẽ đi ơi ha dừng ra cái lên và gặp đứng xe cao hả hiệp sĩ và điều na ni muốn ăn thắp khuya khi nào lại na ni na kia khá nhiều nữa thắp khuya khi nào lại và em phải cái bọn này vai cái à cái gan xây rồi nam cái lẽ em Happy birthday, Madeline. Happy birthday. Bye, you day bye được. Bye. Madeline birthday ni hàng khăm. Ê, chị mày không ai snap một lại. Chị mày không à? Madeline ni ayong ye. Iya Madeline ni abau. बै Madeline ni mama जायो ओमफ्राय बे बिमायं बै थिंहाय बिमादैजों बिबैजों जागासिनो दङ बिदाय खावसे दादिमोन जाबाय बार्थडेआ माबायदि जाखोथाय आंहाबो आलासि जाहैबाय होनदों ससेनिफ्रायल' मोनबाय फार्स्टनिफ्रायनो मोनासै ससेल' मोनबाय फुंबिलि आलासि जानाय मालाय ओंखाम मोनजाग्रोबाय बिराद गाज्रि बियो सिगां जाग्रोफैबावबाय ए गावहा सिगां मोनजाफैग्रोलायबावबाय नुवाखै बिगुमैखौ गारनानै जाग्रोबावबाय बे आलासिया ने आयं ने ओइ आयं नों जायाखै दौवाखै बेनो एसे ए जा गोरानखौसो हारसिंसो जायोमोन बियो नालाय बाजै फुंबिलिया आलासि जाबोग्रोबावबाय बिराद गाज्रि बियो
Madeline-nya abai. Jimmy, goथाव. Agaknya badannya ya. Jadi. Ready. Goथाव agaknya badannya. Moजां बासिखास बा नाया. हर थालांगोनसो रिदिया हर थालांगोनसो ना र' लाबोगौ माखासे आलासिफोर ओंखारसिगोन हरबो थाफैफिननोनो मोनलायखायाखै खोमा दाबो थांलाय फैलायानो फट' लादों मालाय बिबियाय दे जाबाय बिसोर बाबामोना थांजोबसिगोन ग्लिनसामोननि बाबामोना deh ya abuiniफ्राय गिफ्ट मोनबाय मेडेलिना आनै उन्दुनोसो ओंखारफिनबाय एसे मानसियानो दासो बेसेबाबा गोबाव नेनानै जोंहा जेबो खोनासंखाला Aslin Mami feeding dah dah saya kan dia saya जोंहा एबार जानोसै मा मा मोनजायो ओंखाम जागोनसै नै ओंखाम जाग्राफ्रा नै ओमफ्राय बार्थडे गालाबो ओंखाम जाबाय आराम जादों मेडेलिनाबो मोजां जाबायनो आनै सना ओंखाम जादों जाबाय नै जोबलायलायबाय नै बिथिं खावसे दङ मेडेलिननि बार्थडे जाफैग्राखौ सिद्दा भिडिअ खालायलांनि आं र' ओइ भिडिअसो खेबखादों आङो बार्थडे जाफैग्राफोराना ने ओइ थाखुमाबावबाय आं बांसिन खेबनांगौ बे थाखुमाग्राखौ सासे खारबावबाय ओंखायनो सिरिसो फैखादों आङो लानानै मानो बिदि थाखुमानांगौ नोङो नोंखौ बांसिन होगोन आङो थाखुमानायखौ आं थाखुमागोन होननानै सिरि सिरिसो फैखादों देखायलाहाय देखायला खोमसिसो जाहांबाय एसे जायगाया आयं सासेबा बाय बाय होनोसोना दे बाय होनदो बाय ना आयं जाजोब्बाय आयं फुंबिलिमोना बिसोरबो दं दा मबाइलखौसो नांगौ नोंनो आं होआ दे नोंहालाय सासेयाबो नैबे हस्पिटालाव नायजानाया आंजों फ्लाक्स बायलायलायनाय ने आयं सासेया नोंखौ नायनायाव फ्लाक्स बायलायलायनायानो आयं बाय बाय दे सोना दे ना दे बाय बाय दे ओलैसो नै बाय आखाया थाबथाबाय बाय ने आयं ने बाय सिंगा देरजोब्बायलै सिंगा देरजोब्बाय खाव पेट भर के खा ले बावथारदोंसो आङो दे जादो दे आयंनि बार्थडेनि होनदो नै बिथिं गुबैमोना दासो मोनजादों नै बिथिं जादों नाहरलाय बेसे गोथाव जादो
जागासिनो दं माने थांसै आरो ठीक है हम भी जा रहे हैं पीछे पीछे तो कोकराझार जाएंगे ना छोड़ने जाना है ठीक है आना बाद में बाय बाय हाय कैसा है आं बिसिनाव थांबाय थायोना मिन्थिखायो नोंथांमोनहा रिवर थाङा एखमबा एखमबा थाङो थाङो औ ओमफ्रायो गाबोन 1 थारिखआव मा प्लेन दङ आंना जेबो प्लेन गैया ओमफ्राय डिउटि दं डिउटि दमासिफ्रावसो नायनोसै साख्रियावला मानसिफोर बेरायना फैखांबाय 2024 बाबो बेनो 2025 बाबो बेनो ना एखेयानो एखेखा ना बाजै ओंखारनोसै एसेबो ओंखारसिगोननो र' दे थांबाय औ गुमै दे जोंबो ओंखारनोसै लासै लासै नोंसोरलाय बिमा फिसाया नोंसोरबो ओंखारबाय दे औ दे हाय गुमै बेबो सासे गुमैया आंना बिगुमैफ्रानो फालोखा आंना एकदमबारे थाखोमादों जाखांजोब्बाय आरो बांसिनानो ओमफ्राय नै ओरैबायदि जायो बिसोर मानसिफोरा नोंथांमोनहा बयबो नायनानै ला दे आंनि बिबाजै जासुलि गोजाजोब बिसोरो गासिबो गोनांलाय नै बिथांमोनहा बेसोरा खामानि मावनानै दासो मोनजादों दे जादो बोरमासो ना आयु रायबावबाय दे ओइनो रायखायोना बाजै दासो जादों बिदि जानाया थैफ्लाबनायो होनो जा खामानि मावनांबाय बाजैमोनहा फुंनिफ्रायनो ओमफ्राय दासो मोनजाबाय नै आयु बेखौबो लोंलायलायदों आरो नोंसोरो थोस बथला ओंखारफाबावबाय जादो दे बेस्राफोर बिसोर नङाबानो जाया बिबाजै गावदांफोर आंनाव लेंहरनो हाथ'वाखै आङो र' एसे उनावसो लेंहरगोन बिथांमोनखौ काजलगाव बाजाराव एला बेखौबो लांफा दे बाजैखौबो लानानै थांफा बेखौबो ज' नैलाय नैबेहा बिबोनांसो बिबाजै नङा फंबायनि हिनजाव नैबेहा दे जाग्रो नंगौ भिडिअ'सो खेबदोंथ' ओरैथिं सेंग्रा सानै जाखां बाजैया खारबावबाय दा बे जाखांनानै दाहाय नाय दे दाहाय नाय मेडिलिननि बार्थडेनि ओंखारसिगोन माखासे आलासिफ्रा जोंबो लासै लासै ओंखारनोसै बार्थडेनि बे बियायं सासेबाव आंनि ओइ आयं ए आबौ नङाथ' आबैसो ओरैजाय आबैनि नुयो माबा बेखौ बांसिन खेबनांगौ बिसोर गुमै मोना ओंखारसिगोन बरपेटा लागा बाजैसो ओइलाय आदाया एखे कम्पानि ना बिसिना बाजैया ना खान्दानि लोगोसो जोङो होनदों बैलाय बैयो मालाय नै बेयाव दा मोनायाव आरोबाव मोनसे पार्टि दंबावो नै हेपि बार्थडे लिलायनानै बावहायसो मोनसे पार्टि दङ बावहाय आरोबाव दा मोनायाव फंबायमोननि दे फंबाय नेक्स्ट आरो लोगो मोनफिनगोन नेक्स्टआव लोगो मोनफिनगोन औ रेडिया थालांसिगोन ओमफ्राय गंगाजों जिमिजों थांसिगोन फैफिनबावगोन दे बाबु बाय बोलो बाय बरपेटानिया खारलांग्रोसिगोन सिगां थाखोमागासिनो दङ र' मामि र' ओरैजाय चलो बाय बाय रेडि माखौ ना बाय बाय थांगोन औ जोंबो ओंखारसिगोन नैबेनाबो एसे इन्ट्रेस्ट जागोन बायदि नुदों आङो र' खेद'नाय नङा कपिराइटसो फैगोन दा मोनानि आलदा दा
दा मोनानि बियो बाय बाय लोगोफोर जों दायो न'आव थांनो ओंखारसै नै क'क्राझारावबो थांबावगोनसो ना मामि बाय बार्डेआबो जोब्बाय आरो दा लोगोफोर थ' नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नोंथांमोनहा लाइक खालामहरनो लोगोफोर आरो कमेन्ट खालामहर आरो माबाया साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो शेयार खालामहरना लोगोफोर स' बाय बाय गुड नाइट ओमफ्राय बार्डे गालाबो उन्दुलांबाय आरो ना थ' जों दायो थांसै बाय बाय